बेखायनो दिनै नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायनो लुबैगोन जाहाथे थांनाय समफोराव जिबायदि गाज्रि परिबेकमोन आरो थांनाय 5 बोसोराव जिबायदि खान्थि मोनसे परिबेक फैबाय बा खान्थिखौ प्रमद बर' सारा गायसनना गालांबाय बेखौ हमथाना लाखिनाय बेखौ मोजाङै जोंखौ लाखिबाय थानाय बे हाबाफारिखौ सोलिबाय थानाय सरकाराबो मावफुंगोन आसा खालामदों। बेबायदि राजनितियाव जेननाय देरहानाय सरकार फैनाय थांनाय बियो जाबाय थागोन नाथाय जों बिनिनो थागिबि हिसाबै गावबा गावनि खामानिखौ मावनानैनो जिहेतु जों सोलिनांगोन बयजोंबो जोङो बिदा फंबाय हिसाबै अनलायनानै थानांगोन बे परिबेकखौ जाहाथे थिग खालामो जोंनि गेजेराव जेबो दाङाबाजि दावराव दावसि जाया जौगानायनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय सरकारा खामानि मावथों बिथांमोनखौ खावलायो आरो बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिगोन जाहाथे फैबाय थानाय समाव बिथांमोना ओनसोलनि जौगानाय सुबुं माहारिनि जौगानाय जोंनि सोलोंथाइ बिथिङाव जौगानाय बेफोर गासै खामानिखौबो मावलांगोन आं बेखौ आसा खालामबाय। खुलुमबाय बयखौबो नमस्कार। दिनै खौरां बिजोङाव हरखाबै फैनायनि कारना जादों थांनाय बिटिसि इलेक्शननि रिजाल्टनि उनाव जोंनि रौता समस्तियाव रौता बिसिडिसिनि सिङाव बिसिडिसि अफिसजों नांजाबनाय जि मुंख्लं बिनेस्वर ब्रह्मनि मुङाव नलेज सेन्टार बानायनाय जादोंमोन। दा बे नलेज सेन्टारनि जि मोनसे मुं नेम प्लेट बेखौ दिनै गोहोआव फैनाय सरकाराव फैनाय सुबुंफोरा बख'नानै गारबाय। बियो जोंनि थाखाय मोनसे गनायथावै एबा मोजां खामानि जादों होननानै जों सानाखै आरो दिनै जों नुदों प्रमद बर'नि सरकार जोबनायनि उनावनो गोबां बेबायदि फिसा फिसौ जाथायफोरा जादों। गोबांथार बेबायदि मोनसे असान्ति परिबेकआ लासै लासै जागा लानो हमदों। बियो जोंनि थाखाय ओनसोलनि थाखाय बियो मोजां नङा। आसा खालामगोन बेफोरबायदि हाबाफारिनिफ्राय बेफोरबायदि खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। मोनसे सरकारा फैगोन थांगोन नाथाय जोङो बयबो बयखौबो मान होलायनानै थालायोब्ला सरकारखौ सालायोब्ला मोजां जाहाथे बेयाव जेबो अखान्थि जाया जों बेखौ खावलायगोन।